Saya bisa kurmani. Asa kaca. Tapi yuk gainangan kan temen na. Logoफोर खुबैनि Bilaya. Hai logoफोर खुलुमबाय. सान्दुंआबो डिस्टार्ब. नोंथांमोनखौ आंनि एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय ओमफ्राय दिनै फुङावनो भिडिअ बानायनायनि जाहोना जादों दिनै बिफां गायनाय लोगोफोर ओमफ्राय बिफांखौ हासबेन्डआ गायखाबाय जोंहा ओमफ्राय आं खालि दा फट'ल' साफायनोसै आरोना ओमफ्राय दिनै मानो बिफां गायनांगौ आंबो मिथिया जिखिजाया बिफांखौ गायनांगौ ओमफ्राय इदिनो ग्रुपआव थानायफोरा बिफांखौ गायनांगौनो ओंखायनो बिफां जोंनो हरदो फुलि ओंखायनो दा जों इखौनो गायबाय ओमफ्राय हासबेन्डखौ गायनो होबाय आं हासबेन्डआ थांजायो नालाय दा आंना दानो गायबानो थैगोन गाबोननो थैगोन ओंखायनो हासबेन्डखौ नेबाय दं आङो इयो आंखौ फट' साफायनो नागिरबाय आरो मन्दिराव हाबना दं इयो लोगोफोर ओइ दे जागोन ना जायाखै एदा बावलै गुबैनि रयखो खुबैनि लोगोफोर खुबैनि अन्थाइ खुबैनाय टकनफोरा फैदोनो खियाखै ओमफ्राय नेबाय थानांगौ नामा नोंखौ नै जोंहा बिफांखौ इयाव गायबायानो आरो नै मालाय हासबेन्डआ दैबो होबाय जोंहा फिसाया मा बिफांथाय आंबो सिनायलायलाङा हाय हेल' गुड मर्निं मा जाखो रिया रिया आदार मोनजायाखै सना रिया अ ना गन्थङा माबाया गङा गोरा जादो नै दे बसो इखो माबा नांला माबा नाङा इखो ओइदिनो दोन बसो दे रेडि 1 2 3 गो लाजियाबो मालाय गायनाय फट' दिखांनो भिडिअ होनोबा नों गायनाय आं गायनाय एखे नोङो नामा थावसो बायगोन बे गथ' मानो नों गायबाय थांजायाव जानो हागोन ना आं गायनाय थांखागोन नोङो नाय दिखांहाय दिखां दे लाजिथारा ना या अ दे ओमफ्राय मा बिफां गायनायाव इदि देलायलायनांगोन नामा जेन देलायनायनि बिफां गायनायदो प्राइज हरनायसो होननाय रखमसो आं जायनानो महरा मोजांसिन इयो बांसिन फैसा मोनगोन ना लाजिथारा नायलाय दिखां दिखां लासि आंना नाम्बार 1 आव थाहैनायनि आरो एन महिलारि होनना सिनायखानायनि दिगां बिनि जि जायाखै थ' मा सथ' फट' बुस्थु बिलाया नों गोनखादोंमोन ना आङो इयाव गायनाङा होननानै मा जाबावगोनलै बोरैनो जाजोबना थांबायदों बिलाइखौ फट' नांगौ जायाखैमोन नायलाय गोदामलाय बिनो स्र' जाजोब्बाय नै आसोल खाजाखायबाय होख्लायबाय नै गेमस्रिया जादों गेमस्रिया आसला होख्लायबाय हले बेथ' मनाव सङाखै बै मासेसो जाबाय दिनै माबार इखौनो गायनाङा होननानै बिलायानो गैला मा जाबावगोन दालाय फट'आनो आपल'ड जायाखै सोरला आं नों बेयाव गायनाङा होनखादोंमोन ना बोरमाखौ जागोन होनना मिथियाना मा मिथियालाय जाखायोआनो ज' सानफ्रोमबो बेयाव कमला फिथाइ जानायखौ जाजोबदो थैबायलै थाया इयो बुकु बिनियाव गाया आरो उनावबो बेयावनो जाफिनगोन बिगां मिथिया बिगां होनदों आं मिथिया जावखु दोनाङैयाव फालतु नाखै आङो जावखु होनदों Day 2 मालायफोरा बावखांजोबलांबायनो नै जोंना दासो जागायगासिनो थालिर फांसे गायबाय बेयाव बावनोसै बे हरै बाथौ लगायनोसै जाजोब्बाय बहायनांसिगौल' खरमा थरमा खुसेर थुसेर बहायबायानो जोंना नै थरायनाया दे लगाव दे
Wisokормani giara. Orang kenda. Aku guysmen नोंथांमोना नायनो नागिरनाया सिरि सिरि सिन्दियाखै कुमार दै नोंहानिया दामफैदों नै नोंहानाव मालि लाबासो सं बेखौबो दामलायनांगौब्रा ओरैहाय Ternyata जोंना दाथ'रानिया Honda Star deh. Deh. Kamera fokus men 1, 2, 3, saya bisa kormani. Wah, sangat jauh. lekkinange Renggele. Untuk kamu tahu sih tahu maksud ya. Renggele. He, kalau kita kari ke bisa korman dino nih. Ya. Wah, gak reply dan semua tuh kau dong so. Bobau. Ya? Yoi. Wah. Ya, karena mati beli ini. Wah. Deh. Yoi. Dia boleh jauh. Seperti ini kayak ini. Wah. Wah. Yo nama. Guysmen happy Wisokorma welcome back our channel zip to buy Tuh, tanah Oma Bika ya udah. Oma Bika. दानिया एसे संस्कारी जाफिननोसै भिडिअआनो जादों दा एक्सपेरिमेन्ट ओंखाम ओंख्रि संनायनि टाइम फैलायबाय नालाय एसे सब ग्रुपखौनो लानांगौ दसेनो मोदायनि ग्रुप लानांगौ मानसिया आइजो माहारिया दुर्गानि महरनो ओमफ्राय य'य'बो जायो आङो दसे थानानै दा संस्कारी जानोसै थुदो बिदिब्ला अमा एवखावहैनोसै Oma Bikasो दिनना आसि नांगौ Wisokorma बियार लायनोसै नामा लोंफैलै आं